फनिधर बसुमतारी बिथाङा रिटायार्डनि उनाव माने आजिरा मोननायनि उनाव पुलिस साकरिनिफ्राय खायसेयाथ' आजिरा मोनबाथाय गोसोफोरा बायलाङो आरो जेबो मावनांगौ गैलिया होनना साननानै लायो बे बैयाव मा हाबा मावनो होननानै नाथाय बिथाङा रिटायार्ड मोननायनि उनावबो गोसो बायामासिनो माने जा मोनसे जोबोद मोजां अराय जोरसार खामानिखौ मावदों बेनि थाखाय आं थारैनो बिराद गोजोननाय मोन्दों आरो बे जाबाय माने सासे स्पिरिटेड गोसो गुदुं मानसिनि खामानि आरो गासैबो मानसि बेफोरबायदि हाया आं दहायनो बुंखादों रिटायार्ड जाबानोखि जिउआ जोब्बाय ओरैबायदि भाबिना लायो नाथाय बिथाङा बे हाबाखौ मावनानै जोंनि हारिनि लोगोसे गुबुन जेबायदि कक बर' आरोबाव बेबायदिनो असमिया हारिनि जिथु मानसिफोरनोबो जोंनि राव आरो जोंनि थुनलाइखौ मोनथिनाय मोनसे खाबुखौ होदों आरो बियो थारैनो जोबोद बाख्नायथावना आरो बिथांनि बे खामानिया माने अरायबो जोरसार जानानै थागोन आरो मोनसे खोथाखौबो थारैनो बुंनो गोनां जे रिटायार्ड जानायनि उनाव बहुत मानसिया बेबायदिनो न' बां बारायनायनि धान्दायाव थायो न' बां बारायना माने हाबा हुखा गथ' गथायनो खालामना होनानै माने मोनसे बैराग्य भाब आरो जेबो मावनो गैया भाबिना थायो आरो दा बे न' बांनिबो बारा सिन्था खालामाखै माने दुलाराय सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय जा खामानि मावदो बिनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे आयं जिथु बिजाब बेखावबाय बेवहायथ' गोबां बे जाबाय सोदोबनि बिहुं आरो बेवहाय असमिया रावनिबो थाबाय बर'बो थाबाय इंराजिबो थाबाय दा बै हिसाबै बे मोनसे बे हारिफोरनि गेजेराव असमिया बर' बा इंलिस गोरों मानसिफोरनि गेजेराव बा हारिफोरनि गेजेराव मोनसे इउनिटिखौ लाना फैगोन बा इउनिटि लाबोनायाव हेफाजाब होगोन आरो बिसेसभाबे जायफोर फरायसाफोरा बेवहाय खोब लाब जागोन असमियाखौबो मिथिगोन इंराजिखौबो मिथिलांगोन बर'खौ रोंनाय लोगोसे आरो दा एटा गुलिते माने मा होनो तिनटा सिकार गैयै जाहैगोन आरो मोनथाम मैगं खालामबाय दा बे बिखेखै फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन बिथांमोना बेखौ फरायनानै गावबा गावनि माने मा होनदों रोंगौथि आरो गियानखौ बांहोनो हागोन आरो नैबे खुथुखौनो आं खाबावनो फरायसाफोरखौ खावलायो जाहाथे बिसोर स्टाडि कालसारखौ जाहाथे माने बांहोयो मानोना आथिखालाव फरायसाफोरनि स्टाडि कालसारा खमायलांदों खालि मबाइल कालसार मबाइलाव खालि इनफरमेसन मोनो गियानखौ मोना नालाय बे गियानखौ बांनो होनो लुगैदोंब्ला जिथु गियानानो गोहो बिजाब फरायनाय हुदाखौ खालामखानांगोन आरो बे फनिधर बसुमतारीनि बिजाबा मानसिफोरनो गियानखौ बांहोनायाव मोनसे गोख्रों बिहोमा जागोन आरो